नैबे भिडिअखौ रावबो नुयै गैला, बयबो नुखाबाय नङा होमबा रायजोफोर? नोंसोरबो नुखाबाय, नुनानै दुखुबो मोनदों, रागाबो जोंदों नङा होमबा रायजोफोर? जोंनि बर' समाजखौ बिराद गुबुंले खालामबाय नङा होमबा रायजोफोर? जे सासे बैसो जाखानाय नङा होमबा, उन्दै उन्दै गथ'खौ लानानै माबायदि अननाय नङा होमबा? आरो बैसोरबो बुजियै नंला, बैसोरबो बुजियो नङा होमबा? देरखानाय एसे, बाराबो उन्दै नङा नङा होमबा रायजोफोर? बुजियै नङा, बैसोरबो बुजियो। लोगोसे बै जाय लांग्रा, मा बुंबावनो रायजोफोर, एकदम नुबानो रागा जोंखागोन नोंसोरबो नङा होमबा रायजोफोर? ससियेल मिडियाआव गोसारगासिनो दा रायजोफोर, आं माथो बुंबावनो नङा होमबा रायजोफोर? नैबे आदाया मा बुंखो बेफोरनि फारसे आं बेखौनो देखायनो नागिरदों नोंसोरनो। नोंसोर नायलांबानो जाबाय आदाया मा बुंनो नागिरदों। आरो जेसे हायो शेयार खालाम नैबे भिडिअखौ, जाहाथे नैबेबायदि मानसिनि आखलखौ बयबो सिनायो नङा होमबा? जाहाथे नैबेबायदि मानसिनि आखलखौ नुनानै जाहाथे इयुनाव गुबुन मानसिफोराबो जाहाथे बेबायदि आखु दिन्थिया, जायनि थाखायनो एसे शेयार खालाम। जों शेयार खालामनांगौ जायो, नङाबा उनाव बेफोरबायदि आरोबाव गोबां सोमजिबावगोन नङा होमबा रायजोफोर? जायनि थाखाय जों बेफोरबायदि भिडिअफोरखौ एखमबा एखमबा हगारनांगौ जायो, नङाबा बिसोर नङाबा लासैनो दिनै नङा गाबोन नङा बेफोरबायदि सासे सानै सन्देरनानै बारायलाङो नङा होमबा रायजोफोर? आं बिदिखौ हगारा, बिदिखौ गाज्रि नुयो नङा बुजिबाय। नाथाय नैबे आदाया मा बुंदों जास्ट बेखौल' हगारगोन आं। नोंसोर नुखाबाय भिडिअखौ, जिखुनु नोंसोर नायलांबानो जाबाय। आरो गोदानबा साबस्क्राइब खालाम आरो जेसे शेयार खालामना हो रायजोफोर। रायजो राजा नोंथांमोन, एबार हले माने एक नाम्बारखौनो हमनानै मोनबाय आरोना। आयौ, एकदम माने एकदम रोखा रोखा साफा, एकदम ससियेल मिडियायाव बियो सोर जाखो, सोरनि फिसाजो, सोरनि मा जायो, बे मानसिया सोर, बबेनि, दा बेखौ एकदम रोखा रोखा माने एकदम हमजाबाय आरो। एकदम बोरै हमजाखो, माब्रै हमजाखो, दा बेखौ जोङो मोनथिया। नाथाय जोङो मोनथिबाय, माने एक नाम्बार होननानै बुंदों आरोना। एक नाम्बार माने मा? जोङो बे एक नाम्बार बुंनायनिफ्राय जों मोनथियो, बे मानसिया माने आगे फिसे सिगां बेबायदिनो माने खामानि मावबोफेरनाय होननानैसो जोङो साननानै लानो हासिगोन आरोना। थ' बे समाव जोङो नुबाय, माने बायग्रायाथ' माने सानै सानै, खनसेयावनो सानै सानै गोजोन रुम मोनसेयाव लानानै दोननाय हिसाबैथ' बेहाथ' गोबां थाखा गोनां जागोन मानसिया, बे गोबां फैसा गोनां जागोन। आरो नुनायावथ' बे मानसिया माने हिनजाव गोनां, फिसाला फिसाजो गोनां, बिहामजो गोनां, फिसौ गोनां बायदि बेफोरबायदिसो आरोना साइसआ। नाथाय जोङो मोनथिबाय, माने बै मोसौ बोराया माने गांसो गोरलै नागिरो होननाय बाथ्राया माने फोरमान जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, एकदम माने एकदम मोसौ बोराया गांसो गोरलै नागिरो नङा होमबा? गोसोआ बोराया नङा होमबा? माने मानसिया बोरायब्लाबो गोसोआ बोराया होननाय बायदि। आरो बेहा गोबां थाखा गोनां, थाखानि माने आंखाल गैया जानांगौ, माने सानै सानै लानो हानाय हिसाबै, बायनो हानाय हिसाबै ना। आरो फानग्राफ्राबो दंथारसैलै। नुबाय दा नोंथांमोना? नुबाय दा? एकदम सानै गोजोन माने फानग्रा, माने बिसोरखौथ' एकदम माने बिसोरो फानग्रा आरो बायग्रा, माने सानैखौबो हमनो हाबाय आरोना। बायग्राखौबो हमनो हाबाय, फानग्राखौबो हमनो हाबाय आरोना। थ' जाय मानसिफ्रा माने बिसोरखौ हमनो हाबाय, बै मानसिफोरखौ माने एकदम रोजा रोजा साबायखर बावनांगोन आरोना। एकदम हाजार हाजार साबायखर बावनांगोन। मानोना बैसोर मानसिफ्रा हमाब्ला बिसोरनि गाज्रि आखुखौ जोङो रायजो राजाफ्रा मोनथिनाय नङामोन, बर' समाजा मोनथिनाय नङामोन आरोना। बेबायदिनो माने दिनै बै हिनजावसाफोरल' नङाना, बेसोर सानैखौल' नङा, आरो बेबायदिनो समायना समायना माने सिख्लाफोरखौ, माने बैसो गोरलै हिनजावसाफोरखौ, फरायफुनाय हिनजावसाफोरखौ बेबायदिनो बे मानसिया बायै बायै माने बायनानै जाजोबगौमोन आरो धंस' खालामजोबगौमोन। रायजो राजा नोंथांमोन, आरो बै सानैया गाबोन माने बे सानैयानो माने फुरा माने बे जेखौ, नेटखौ माने सानानै होजोबगौमोन। आरो बै सानैयानो माने नोंबो फाननो नामा, नोंनोबो आंखाल जादोंबा, थाखा फैसा नांगौब्ला ओरैबायदि ओरैबायदि, माने हरसे थाब्लानो ओरै मोनो थोरै मोनो, नै बेबायदि माने बै सानैयानो मा खालामजोबगौमोन, माने बे माने गुबुंले खालामगौमोन आरो समाजखौ, माने जोंनि बर' समाज लाइमोनफोरखौ माने धंस' खालामगौमोन, गाज्रि खालामगौमोन। ओंखायनो बै मानसि सानैखौ जाय मानसिफोरा हमनो हाबाय, एकदम स्पटै हमनो हाबाय बिसोरखौ, थ' जोबोर रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। आरो बे मानसिखौ बिसोर ससियेल मिडियाआव होनाया खोब मोजां जादों। आरो सिनायनानै लादो रायजो राजा नोंथांमोना, सिनायना लादो, बयबो सिनायना लादो। नैबे मानसिया बेफोरबायदि आरो मानसिया माने मा होनो बेखौ, बायग्रा, बायनानै जाग्रा आरो बिराद थाखा गोनां माहाजोन जानो हागौ मानसिया, एकदम पकेट गरम मानसि ना, सानै सानै। आदसा जियानो हक रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम, जाहाथे बे न'खरनि फरियालफोरा एसे नुनो मोनथोंसै आरोना, बाय बाहागिफ्राबो एसे सिनायथोंसै, हिनजाव फिसाला गथ' गथायफोर दंबा बिथांमोनाबो एसे नायथोंसै, नङा होमबा? आरो बिहामजोफोर दंबा सिनायथोंसै, फरियाल बाय बाहागिफ्रा एसे नुथोंसै, सिनायथोंसै। थ' बेनिखायनो एसे भिडिअखौ शेयार खालामनानै होलायलायदो आरोना रायजो राजा नोंथांमोन।